Good morning, खुलुमबाय बयखौबो वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल। बे समाव आङो गामिनि खेराइसालियाव दंफैयो। दा दिनैहाय जोंनि गामिया खेराइसालि आरो गारजासालि बेखौ फोसाबनायनि हाबाफारि लादों। बेवहायनो बाहागो लाफानो होननानै आङो खेराइसालियाव दंफैफायो। दा बे समाव लोगोफ्रा इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ फारि फारि नायनानै लादो। आङो जोंनि हाबाफारिखौ भिडिअ फारि फारियै देखायनानै होलांबाय थानोसै। खेराइसालिखौ फोसाबनाय हाबाफारिया जोंना फ्रायानो हाबायानोसै। नैबे थावनियानोमोन खेराइसालिया फ्राय फोसाबनाय हाबाफारिया जोबनायनि लामायाव। बेखौ आङो भिडिअआव देखायनानै होबाय लोगोफोरनो। आरो माखासेया जोंहा गारजासालिखौ फोसाबनाय हाबाफारिखौ मावहैगासिनो दङ। गामिनि खेराइसालिनिफ्राय फैनानै आङो दा बे समाव गामिनि सोनाबहा थानाय फोथारनि जे गारजासालि दा बेवहाय आङो सफैबाय। बेवहाय जे गारजासालिखौ हाग्रा एवनो हाबाफारि लाबाय थादों जोंनि गामिनि रायजो राजा बिथांमोनहा। दा बे समाव बे गारजासालिनि जे हाग्रा एवनाय बे हाबाफारियाव बाहागो लाफानो होननानै आङो गारजासालियाव सफैबाय। बै नुहुरनाय गेटआनो जोंनि गामिनि गारजासालिनि गेट। बेखौ आङो भिडिअआव लोगोफोरनो फारि फारियै देखायनानै होलांनोसै। बिराद गोबाव जाबायमोन जोंनि गामिनि गारजासालिया। गोदोहाय जों उन्दै उन्दैबा बेबादि सिमेन्टनि बा इथाजों बानायनाय बेबादि वाल गैयामोन। माने बारिफोरजोंनो औवानि बारिफोरजोंनो जोङो दुमनानै लाबाय थानांगौ जायोमोन बोसोरे बोसोरे। नाथाय थांनाय बोसोरनिफ्राय जोंनि गामिया बेखौ जे सरखारनि हेफाजाबै एबा बिटिआर सरखारनि हेफाजाबै सेंसन मोननायनि गेजेरजों नैबे दा सिमेन्टनि जे वाल बेखौ जोङो बानायनानै लानो हाबाय। आरो बेयो बिराद पारमानेन्ट जाबाय। जोंनि गामिया बिराद सहाय जाबाय बेनि गेजेरजों। दा लोगोफोरनो जोंनि दिनैनि जे गारजासालिनि हाग्रा एवनाय हाबाफारि बेखौ आङो फारि फारियै देखायनानै होलांबाय थानोसै। लोगोफ्रा भिडिअआव नायलांबाय थादो। हाग्रा एवनाया फ्रायानो जोबनोसै जोंना। नै एसेल'थारसै। नै एवगासिनो दङ। एसेल'थारसै दसे उनावनो जोबसिगोन। दा बे समाव आङो भिडिअखौ गोलाव खालामला। बे समावनो दिनैनि जे भिडिअ बेखौ आङो बेयावनो दोनथ'नोसै। बे समाव लोगोफ्रा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो कमेन्ट लिरहरदो। आरो मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।